बड'लेण्ड रायजोनि बिखायाव ड्रिब्लिंनि जादु जागोन रंजानाय जंगल সকলোৱে মিলি সাজু হলো আমি বড়োলেণ্ড CEM কাপলৈ আমার বড় ভূমি আমার ফুটবল খেলিম আমি जोंनि गोग्गानाय जोंनि बड'लेण्ड रायजोनि मुं लाखिगोन जों আমার বড় ভূমি আমার ফুটবল খেলিম मोजाङै जोबलांबाय आरो दिनै बे बड'लेण्ड सिम काप 1.0 बेखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होदोंमोन जोंनि बड'लेण्डनि गासैबो EM MCLA MLA MP बिथांमोननि नुजाथिनायाव आरो दिनै बड'लेण्डनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे बिटिआरनि चिफ मुश्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि बड'लेण्डनि गेलेगिरिफोरनि थाखाय मोननै स्पर्ट्स एकाडेमि गायसनबाय मोनसेया जाबाय बिनोद ब्रह्म स्पर्ट्स एकाडेमि क'क्राझार आरो मोनसेया बिरगोस्रि स्पर्ट्स एकाडेमि उदालगुरि फर गार्ल्स आरो मोनसेया स्पर्ट्स ट्रेनिं रिहेबिलिटेशन सेन्टार बे स्पर्ट्स ट्रेनिं एन्ड रिहेबिलिटेशन सेन्टार बेबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेलेगिरिफोरनि थाखाय जोबोद मोनसे मोजां बियो अनुष्ठान एबा मोजां मोनसे इनस्टिट्यूशन जेराव गेलेगिरिफोरखौ ट्रेनिंजों लोगोसे इन्जुरि जानायफोरखौ बहाय ट्रेनिं लानाय बा फाहामथायनि बेबस्था होनाय जागोन आरो बड'लेण्ड CM कापआ जोंहा बोसोरै जागोन दिनै रोजा रोजा सुबुङा बे बड'लेण्ड CM कापखौ नायफैनानै जोंखौ जोबोद थुलुंगा होबाय गेलेगिरि बिथांमोनखौ जोबोद थुलुंगा होबाय आं बिनि थाखाय गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरो CM काप 1.0 आव कुसुगाव आरो काजलगावआ जोबोद मोजां गेलेदों मोननैबो हान्जाया आरो थिखानाय समा जोबबाय थिखानाय समा जोबनायनि उनाव 20 मिनिट सम बारायना होनाया कुसुगावआ काजलगावखौ